सोर दङ कमेन्ट खालाम। Masa sampai kita bilang. Dausnya loंनाव focus नुलै। Hai आनै। Hai आनै फैलाव खानाय गोलाव। मा ओंख्रि जानानै फैखो फैलाव? मा ओंख्रि जाबोखो खोन्थाहरदो। आलु नासो आनै गोथाव आलु नायानो। गोथाव आलु ना जानो लुगैबावदोंसोमोन आङो। आलु ना लोंनानै दावराव जागासिनो। हो? दाबो न'आव माथो। फैलाव एगजामा माला जोबो होनदोंमोनलाय नोंना? फाग्लाफोर फैदों जौ लोंनानै। फैलाव एगजामा माला जोबो नोंना? मा रथेद जाबाय थादों बे जाम्बायालाय। बयबो सोलोंजोबखोन माखो नयथायाव नायफैग्रा जाखो सोर होदों? लाइक दोन आब' लोखि आरके नार्जारि। थेंक इउ आरके नार्जारि आंनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय। मा ओंख्रि जानानै फैखो आंनि लाइफआवहाय? मा ओंख्रि जाबोखो आरके? सोर दं? साब्रै मेसेज खालाम। फान्थाव भाजाल' आब' फान्थाव भाजाल' जाखो दोनलाय। प्रमद नार्जारि हेल' बाजै हेल' आगैमोन मा ओंख्रि जाना फैखो प्रमद? आनै एगजामा 1 एप्रिलाव जोबगोन आनै। होमबालाय दिनै टेस्ट थारिख थांबाय नामा? बारा गोबाव गैला। जोंहा नै नेहा एन मुसाहारि ब्लग फैदों। नेहामोन नामा आगै नोंना नामा? फैलायबाय आं खावब्लिब्लिनो फ्रेन्डनो दे नुजाफैदों मोजां जादों दे। लाइक डान थेंक इउ फैलाव आब' कबिता आब' थुलुमनि निरन्जय होदों आनै कबिताबो होदों थुलुमनिबो ओमफ्राय निरन्जयबो ओमफ्राय माबा सोरां इस्टिखौबो नुदां सोरां इस्टिबो होदों। सोरां इस्टिखौबो होनाय नुदों आङो। मोनाबासो सोलाबोलै हिनजावफ्राथ' खामानि दामानि गथ' गथाय जा दिगदारि। एन मुसाहारि आगै नेहा मा ओंख्रि जाबोखो? मा ओंख्रि जाना फैखो? नार्जारि के ब्लग्स आब' आंनिखौबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खावलायदो। फैलाव नेहा आरके माबानिखौ नार्जारि के ब्लगनिखौ साबस्क्राइब खालामनो
आनै आं आइडिजों साबस्क्राइब हरदों कमेन्ट नुदोंना नुवाखै आनै नुदों नोंसिनि अननायावनो आंनिया 650 जानानै 650 जाबाय थाबैनो 1K जाथों सोरबा बुरजा आइडि दंबा खालाम हरबा अननानै ना मा होनो मोनदावा हाथायलावो होननाया आंनो आरोखि ना हाय आब' मा ओंख्रि जाखो जोमैस्रां गयारि ओंख्रियाहाय जोंनिया दिनै माबासो लावजों नाजों ओमफ्राय अमा बेदर लाबोदोंमोन बिखा लागायनानै अमा बेदर एवनानै जादों नाजों मैथाजों बांखो भाजा बांख'आलाय मा मैथा बांख' मा मैथा बांख'लै मा मैथा बांख' बुजियासै आङो नेहा मैथा बांख'खौ बुजियासै आं माखौ मैथा बांख' होनो एनआर प्रडाक्सन हाय वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैनाय आरो माब्रै दं खबरफोरा नार्जारि के ब्लगखौ सापर्ट खालामना होदो बांख'खौ बुजिला आरो आनै नों बुजियो मा बुस्थु बांख'लै बांगाल मैथा बांगाल नामा मैथा बांगाल ना माखौ होनो मैथा बांगालखौ बांख' होनो नामा मा खबर आब'नो खबरा बिदिनोसै आगै मा होनबावनो मोजां गाज्रिनि गेजेराव दङ आरोना मोजां गाज्रिनि गेजेराव दङ लोगो जायजों लोगो गैया लोगो जालायलायदो सोरनो रेन्ज नांगौ होनहरबानो जाबाय आरो नेटानो मा गिदिंबायसो थाखो आंनालाय मैथाया बेलेग फ्रेन्ड मैथा बांख' होनदों नालाय नोङो मैथा बांगालखौ होनदों ना भिन्दिखौ होनदों नोंलाय बांख' मानि मा बुस्थु आं बुजिनो मोनासै बांख'खौ बुजि मोनासै आङो बांख'आ एम्बु फान्थाव गोखा जायोना फिसा बांख'आ एम्बु फान्थाव गोखा जायोना फिसा मारै होनखो मा एम्बु फान्थाव एम्बुखौ होनो बांख' नामा मैथाया बेलेग फ्रेन्ड मैथाया आलदा आरोना बिनानाव सना फिथर गुड नाइट आदा दिदोम एडभान्स सेम टु इउ मा ओंख्रि जानानै फैनाय आदा दिदोम मा ओंख्रि मोनजाखो आब' ओंख्रिया जाहैबाय लावजों नाजों आरो माबा अमा बेदर एवनाय रेन्स होबाय दे आदा दिदोम आब' महरा बबाव दोनखोमाखो आं उन्दुनानैसो रायज्लायनो लुगैनानै उन्दुदों दिनैहाय आरामनो दिनै देखायला होननानैहाय आं रोङाना माबा स्क्रिन रेकर्ड खालामनानै लाइभ फैनो बिनिखायनो आङो केमेरायावहाय खांख्राइ क्लिपखौनो होथेबाय आं माबाखौ खेबथाग्रा क्लिपखौनो खेबथाबाय आं केमेरायाव सालाखौ गोथां नुलायलायनाय नङा मैथाजों ना आलु फान्थाव गोखा भाजा फान्थावा आलु फान्थाव लाब्रा आरोना ओमफ्राय थिथा खरला भाजा गोखा भाजा नालाय थिथा खरला खोमाना सोर लोगो गैलाया लोगो जालायबानो जाबाय गावजों गाव ओमफ्राय मानो होथेनांगौ जाखो आब'नो आं दिनै मोखां नुजायासै बेसे मोखां नुजाबावनो गुदलेब लेलाय खानदिदि
असाइस हंलिलि हारावरावलाय ओंखायनो आङो दिनै सि थेबथाग्रा क्लिपखौनो खोथेबाय आरोना। आरके नार्जारि अबेनिमोनलाय नों आगै आं बावबायलै गोसोआनो। नेहाया मा होनदों आगैया? जा मिनिबाय आं उदै सालायबायनो। माखौ मिनिखो बे माबा सि खेबथाग्रा क्लिप होथेदों होननायखौ मिनिखो ना माखो नेहा आगै? लाइक होबाय बिनानाव सना थेंक इउ आदा दिदोम लाइक होनायनि थाखाय। मोजांसो नुयो आंहा गोदोनि एक्स बायदि आयु आरके नार्जारि आगैया गोदोनि एक्स बायदि नुबावो जाहैदों आंखौहाय। खम गाजाखा। अबेनिमोनलाय आरके आगै खिथाहरलाय जोंहा। औनो नेहाया ए क्लिप होथेनायखौ मिनिबाय आरोना। लाइक होना जयेन जाबाय आब' आंबो दासो JRB। थेंक इउ JRB आगै मा ओंख्रि जानानै फैखो JRB? आंखौ बावबायबो। आब' कुसुगावनि औ औ कुसुगावनि है खर'फ्रा थिग गैला। बुरि मानसि। कुसुगावनि बावाखै। मा जाखो मानो गोथां जाखो? आङो दिनैहाय मोखां देखायनो बानानै मा खालामदों JRB बै गस्ला थेबथाग्राया बाबुनि गस्ला थेबथाग्राखौनो केमेरायाव खेबना होगारबाय आङो गोथांनो। एनार जारला आब'नो जायाखैनो आब' दासो संबाय दं बयलार आलु। बारा बयलार जानो नाङालै जोंनि गसाइगावआव मैया 6था गारि हमदों बयलारखौहाय निउसाव होदों दहाय निउसाव नुदां। आसामाव बेन जाखानाय बुस्थुखौ मानो लाबोनांगौ होननानैहाय निउसाव होलायलायदों आरोना। मा खालामनानै जानो होनलायलायदों ओमफ्राय बै बयलार लाबोग्राया। जोंथ' सिखाव खावाखैना जालायबावसो आरोखि ना। बयलारखौ बारहोबोनानै बेंगलनिफ्राय बारहोबोदोंमोन। ओमफ्राय माबा दस्रा लामाजोंसो हाबफैदों आरोना बिसोरो मानो माबाजों हाबाखै हाइरडजों फैयाखै आरो माबाजोंसो अबेबा लामा सिखाव लामाजोंसो फैदों। होमबाथ' बे खावनायानो जाबायना होनबाय आरो बै माबायाहाय। चेनेल मा होनोमोनलाय बिदिखौ निउस चेनेलाहाय। बेन जाखानाय बुस्थुखौ मानो बिदि सिखाव लामाजों लाबोनांगौ बारहोग्रा दंलै जोंनि ओरैबो सोरबा सोरबा बारहोयोना फैसा लानानै। 6था गारिखा मा खालामजोबखोथाय फबहैजोबखो ना माखोथाय दाउ बयलारखौनो। आब' जा दुखु मोनबाय आं दिनै। 7 जन साबसक्राइब जाबाय दिनै बहुद दुखु जाबाय आं आब'। जागोन JRB सिन्था खालामनाङा बिदिनो बिराद खमायखायो आरोखि ना आंनाबो दिनै 3 ना 4 खमायदों खमायबायानो थाखायो बिदिनो ओमफ्राय दावखोफिनखायोबो आरोखि। दावखोफिनगोन लासैनो दावखोफिनखायोबो आरो। ओमफ्राय बांगाला बिदिनो मेन हाइरडजोंसो फैदों रिपर्टारा सोंदों आरो आंथ' जाखाथारा बयलारखौनो आंहा गोथावसो मोनोलै आदा दिदोम फ्राम फ्राम एवबा बिराद गोथाव मोनो आं जानो बयलारखौहाय। गोथावसो मोनो आङो। एनार आं बिनिखौ सापर्ट बिनो बायो। बिनिखायनो सापर्ट बिनो बायो। एनार प्रडाक्सना मा होनदों सापर्ट बिनो बायो जाहैदों बेनिखायनो
नङा एक्सुवेलि जेबो नङा बे आनसाबस्क्राइब जानायखौ सिन्था खालामनाङा सापर्टखौ लालायनांगौ आरोना आनसाबस्क्राइब जाखायो नों सापर्ट लायाबाबो नोंनि मोजांखौनो थाबाय थाखानायखौनो दानो ओंखायनो सापर्ट लालायनायालाय माथो जानो लालायनांगौसो आरोना ना आदा दिदोम ना होनो JRB साबाल' जादों आंनाथ' 27 जन गाहाम जायो आनस्राइब आं गोदो जायोमोन दा हले जाथारला आं गोदो जायोमोन दा हले जाथारला बयलारखौ ए जायैयाबो मोजांलै आदा दिदोम मामा बिजि थिजि थुयोना बिसोरो देरनायनि बायदिसिना खालामोना थाथों बिदिनो थाथों दावलाय जौ फेना हख्रावगासिनो दं न' खाथियाव बाजैनो गौथमा सिरि सिरिथार लाइक होबाय दैमारि जावैसो दैमारि फैबाय जोंहा जावैसोनि चेनेलखौ आं माबा खालामना दोनफ्लांबाय आरोना आंनियाव गावनि मेन आइडिजोंहाय फैला जावैसोनि आइडिजोंहाय JRBआ मा होनदों औ गौतम नों मा सिरि सिरि जाखो होनदोंना सिरि सिरि माने आङो दिनै खांख्राइ क्लिपखौनो केमेरायाव खेबनानै दोनदों आरोखि ना ओंखायनो गोथां गोथां जादों मानो बिदि सापर्ट खालामना साबसक्राइब खालामो माबालै जावैसो आयै नै हिटआव सेबफ्लांलायबाय जावैसोखौ मारै जाखो बोरैबा सेबफ्लांबाय आं खिन्थु आनहिट पार्ट इउजार हिट इउजार अन रिमुभ आं अबावबा सेबफ्लांबाय दै माबा दैमारि मा होनो जावैसो इलेक्स अबावबा सेबफ्लांबाय आं खिन्थु नोंखौ नैबेखौबो नैबेखौ सेरबा मा जायो अबावबा सेबफ्लांबाय आं दिदोम दा लाइभ फैनो सानबै हायासै दिदोम दा आं लाइभ फैनो सानबाबो हायासै माबा लाइभ फैनो नागिरदोंमोन गौतम मानो फैदिया प्रब्लेमआनो जोबा मा प्रब्लेम जालायखो जेबजों दावराव जादों नामा गौतम सानैल'सै अबाव थांला जोबखो मानसिफ्रालाय लाइभ चैट अल आवर मेसेज माबा सेबफ्लांबायलै आङो थांजोब्बाय मानसिफ्रा आरोखि खारजोब्बायसो माथो बेनोथ' माबा सेबफ्लांलाजोब्बाय आङो दैमारिखौबो माबा सेबफ्लांबाय आङो मा सेबफ्लांखोथाय जावलियासो गौतम बसुमतारी मा प्रब्लेम जादों आगै खोन्थाहरलाय आंखौ जाय आनसाबस्क्राइब खालामदोंना बेखौबो भिडिअ नायना आनसाबस्क्राइब खालामफिनगोन आं बड' आरोखि बोरै मिन्थिलायखो नोङो सोर आनसाबस्क्राइब खालामदों मिन्थिया आंथ' खालामखायाखै आंखौथ' दा खालामखा
आंखौबो सापर्ट खालामदो आब' ब्रकेन हार्ट। मामा बे बेग थांजायोना थांजायाथाय मामाया आङो नोंसोरखौ सापर्ट हरगौमोन आरोना। आंखौ आनसाबस्क्राइब खालामग्राया नों खालायदोंना नोंसोर सोर खालामालै बड' आरोखि थोस मानो बिदि होनोब्रा बड' आरोखि जों खालामाखै बै नों आं खोन्थानि नोंनो जेने जे जिमेल आइडियाहाय खामानि गैया नाया मबाइलाव खुलिनानै दोनबाय दानलांजाबाय बे जिमेल आइडिया डिलिट जाबाय बेबायदियासो आनसाबस्क्राइब जायोलै आरके अफिसियेल सिन्था दाजा बड' आरके मानसिफ्रा आनसाबस्क्राइब खालामा ब्र इउटुबासो आनसाबस्क्राइब खालामो राइट आरके नार्जारि होननाया राइट नोंगौ जाय जे जिमेलखौ खुलिबाय बे जिमेलखौ खुलिला मबाइलावहाय डिलिट जालांबाय बे जिमेला बेखौहाय बे इउटुबनिफ्रायसो दानहरो मिथिबाय ओमफ्राय मानसि नायबाय थाग्रा सोलिबाय थाग्रा जिमेलखौ स्र' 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 दोनो आरो मा मिथिबाय बड' आरके जोंखौसो जावहरबायलै बड' आरकेया जावहरबाय खदाल बोरायजों थोद जावरियासै आंबो मा सेरो बोरो आंखौ मा खालामना दोनलायखोनो जावलियासो जाबाय आंबो मा सेरना दोनफ्लाङो जायाखैरा बुंदोंसो जावाखैब्रा बुंदोंसो होनदोंना लाइक होबाय थेंक इउ अबावबा सेरफ्लाङोलै मबाइलाव गोरोंथारना मा सेरफ्लांलायखो बेसारा फैस्लाबनो हायै खम जावलिया खालामखायोहाय बिरला बर' चेनेल फैदों नै आब' जोंहा वेलकाम आब' आंनि बाथौ नुजाफैनो हानायनि थाखाय स' मारै दं आब' बर्थमान हाय मा ओंख्रिया जाहैबाय माबासो आब' जोंनियाहाय लावजों ना थेंगोनाजों ओमफ्राय अमा बेदर बिखा एवनाय आरोना नोंस्रालाय माथो ओंख्रि जाबोखो आब' बिरला मोजांथ' आगै ए मोजाङैनो दङ आरोना दे मोजाङैनो थानांगौ मिजिं अफिसियेल फैदों नै जोंहा वेलकाम मिजिं आंनि लाइफआवहाय एल बि आवहाय आंनि एल बि आव वेलकाम मारै दं आगै मिजिं आरो मा ओंख्रि जानानै फैखो आब' बिरला नों अबेनिमोनलाय अननानै खिथाहरलाय आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो खिन्थु अबेनिमोन आं गोसोआव गैला आरो जोंहा दालि सजना आलुसो ए सजनायाबो गोथाव आब' मा खालामदों आब' आं नोंसोरजों दसे रायज्लायगासिनो दङ बिजनि बेसरगाव बेसरगावआव थांखांबायलै आङो बे स्कुल खाथियावहाय बेसरगावआवहाय स्कुल खाथियाव थांखांबाय आङो सासे बाजैनाव मा नाममोनथाय बे बाजैना बावबाय स्कुलनि एसे ओरै फैथारनांगौ आरोना माबाजों खोलाजोंहाय लामानि सानजाजों आरोना बे बाजैमोननि न'आ फिसाइया बोरैबा मावोमोनगोन मा मावोमोनथाय गोसोआव गैला मा मोजाङै दं आब'
आं मोजाङै दं माबो मोजाङै दं। मिजिं अफिसियेल आगै अबेनिमोनलाय नोङो? बावलायलांबाय आंहा खोथा हरदो आगै। आंखौ रावबो अनला नामा? नै आब' बिरला मिजिं मामा सापर्ट जानोबा माबाजोंहाय GRBजोंहाय सापर्ट नांगौनो ओमफ्राय गावबो बेक सापर्ट हरफिनगोननो आब' बिरला। आब' जानाय नङालै नोङो आंनिफ्राय उन्दैसिनसो बिरला आगैसो होनसां। आगै बिरला नोंसो उन्दैसिन जागोन आं बुरिबायना। मैया 186 मोन नै दिनै 180 मा देफोर मागौबा खालायनो मा 180 मा देफोर मागौबा खालायनो नाहायाना मा होनखोथाय बुजियासां बड' एसके नोंनि लिरनायखौहाय। मैया 186 मोन दिनै 180 बेखौ बुजिबाय आं ओमफ्राय बे ससेखौ बुजियासै आं। बड' आरके बा आंनाथ' 500सो जासिगौ टटेल ओमफ्राय आनस्राब जायै 100आवनो दाबो बेसारानि आरके होमबाबो दुखु मोनबावाखैसोना मानोना मानसिजों मानसि बानायलायखाया नालाय। बावसो आं बिनिखायनो भिडिअ बानायलासो होनदोंमोन खोमालाय। दखाननि सानजा जोंना दखान बेसर दखान बाजार बायदि दङना गोरलैनो बिनि बे खालबाहार माबाजों थांनांगौ आरोना। निलेक्स जालालै निलेक्स नोंखौ मा खालामफ्लाङो आङो। बिरला बर' चेनेला मा होनखो बुरिबाय दे आंथ' बुरियाखै आं नोंनिफ्राय बुरिसिन। सापर्ट खालामदो बयबो। जिबन ज्योति बरुवा हाय मन्जलि लाइदोन हाय वेलकाम मेरे एलबी में आपको किसके साथ फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाओ। जीवन ज्योति सो खाना खाया कि नहीं जीवन ज्योति। बिरला बर' माथो नों आदा जुवेलनावबो दङ। लाइभआव जुवेलाबो फैदों आरोना लाइभआवहाय हो मिजिं। बिरला बर' चेनेल प्लिज काम बिकास ब्रह्म अफिसियेल मिजिं बिकास ब्रह्म अफिसियेल। जिबेद मा ओंख्रि जाना फैब्रा जिबेदालाय। आं मोनाबिलिनि खाथियावसो आब'। मोनाबिलियाव अबेजों दं दारागावआवमोन नामा मोनाबिलिया ना अबाव फैयोमोनथाय। मोनाबिलि आं थांफेराखैलै मिजिं नोंखौ मैयानो जेरावबो लांफेरा आंखौहाय। सरलपाराखौनो थिथाय नुहैबावाखै आं। प्लिज निउ फ्रेन्ड काम 25 सात उइथ फुल वाशिं। नै आं खिथानि आब'लायनो मिजिंमोन मिजिङा ब्लु बिदों नामा नै दांबानो जाया मबाइलाहाय आं रोंलायलाङा। मिजिं नैबे माबाखौ बानाय आरोखि ना मा होनो जिबन ज्योतिखौ सोर खालामगोन बियो आंनो मैया 10ता आइडिजों फुल वासजों नायनानै हरदों आरो GRB बेखौ खालामनानै ला जिबन ज्योतिखौहाय। बेयो मोजां आरोना मानसिया भिडिअ हगारबाबो कमेन्ट लिरनानै हरो नायो। आंथ' बाग्रासो जासोदों भिडिअ बानायनो दामानि आंबो बानायाखै दामानि भिडिअआ बानायखानाय दङ इदिट खालामाखै आं बानानै।
ब्लू होबाय मिजिं। विजेंद्र कुमार सिंगर ब्लॉग मेरा ऑन हो रहा है। क्या ऑन हो रहा है? वेलकम मेरे लाइफ में एलबी में आने के लिए। जीवन ज्योति खाना खाया नहीं अभी बाकी है। खाना खाया नहीं भी बाकी है। खाना पका रहे हैं। क्या बना रही है? क्या सब्जी बना रहे? गोरान फैदों नै जोंहा। वेलकाम आगै गोरान आंनि एलबियावहाय। दिनैसो उन्दुनानै रायलायनो मोनबाय आं। सान्थि सिनस्रि सागालायथारदों आंहा दिनैहाय। विजेंद्र कुमार प्लीज कम। विजेंद्र आपको जीवन ज्योति ने बुलाया है। माबा मा होनो मिजिङा मा ओंख्रि जाखो आब'? ओंख्रिया जाहैबाय लावजों ना थेंगोनाजों ओमफ्राय अमा बिखा एवनाय आरोना। जागौमोन सोरबा? गुड नाइटलैनो उन्दुनोसैबो नामा? आरके अफिसियेल दानो। गुड नाइट होनबालाय उन्दुदो दे। नाम्बारसो बियोलै जुवेला। थांदोंमोन आं नाम्बार बिहरनानै खारबोबाय आरोना। आब'नो सोरखौ गाबज्रिदों? बड' लाइक दाइन केसटिडि बिखुंगुर वेलकाम बिखुंगुर आगै आंनि लाइफ एलबियावहाय फैनायनि थाखाय। गांसे आर'नाइजों स्राय बरायबाय नोंखौ। गोजा आर'नाइजों नों लानायजों ना मा होनो? मा ओंख्रि जानानै फैखो बिखुंगुर आगै? मालाय बिखुंगुरा मैया दाख्लैसो खुलिनाय चेनेलानो आंखौ बारलांबावबाय। आंहा गोदो गोदायनो खुलिनाय। साबसक्राइबारानो गैया वाच टाइमानो गैया लासिं सिं। सुस बसुमतारी आब' मा जाखो? लोगोआनो माइनाससो जाबाय थायो। आं मिन्थिनाय बायदिबाना आगै सुस ओरै आरोखि ना। जाय मानसिया जिमेल आइडिखौ खुलिनानै बे जिमेल आइडिखौ इउज खालामा डिलिट जालाङो बेखौहाय हजों इउटुबनिफ्रायनो दानहरो आरोना। नों आं मानसियाहाय आनसाबस्क्राइब खालामा मिन्थिबायना? सुस बसुमतारी आगै आं मिन्थिनाय बायदिबा आरो। निउ खाम पासिसे नै सुस नैबे जीवन ज्योतिखौहाय सापर्ट खालामनानै ला। 25 आइडिजों हरगोननो। मैया आंनो 10ता आइडिजों हरदों बियो। गासिबो भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामजोबदों आरोना। सापर्ट होयो बियो मोजांनो। बिखुंगुर नांगौबाला आरोना। मा ओंख्रि जानायमोन दिदि? ओंख्रिया लावजों नाजों आरो अमा बिखा एवनाय आरो। हाय आब' ओंखाम जाबाय नामा? आरो मा ओंख्रि जाखो? ओंख्रिया लाव ना अमा बिखा एवनाय। एस बर' आगै नोंहालाय माथो ओंख्रि जाखो? आरो खबर सबर मारै दं आगै? आब' मा खबरलै? खबरा मोजां गाज्रिनि गेजेराव दङ। मोजाङानो होनजायो। बिदिनोसै मा होनबावनो आरोना। सोरबा लोगो जादों आंजों गोरान माबाजों जादो जीवन ज्योतिजोंहाय। 25 आइडिजों हरगोननो। दिपालि बर' आगै फैदों जोंहा। हेल' हेल' आगै वेलकाम आंनि लाइफआवहाय। मासि गोथाव जायो आब'। सामफ्रामबो आंबो जागौमोन आब'। फैदोना गसाइगाव फैबा आंनियावहाय कमेन्ट खालाम फेसबुकआवहाय मोनजुलि ब्रह्म फेसबुकआव संनानै जाहरगोन आं दे। मा ओंख्रि जाखो? लावजों ना थेंगोनाजों आरो अमा बिखा एवनायमोन। दिपालि आगै नोंहालाय माथो ओंख्रि जाबोखो? आरो खबर सबर मारै दं आगै? मा खबर? खबरा मोजां गाज्रिनि गेजेराव दं। लाइक दान थेंक इउ। दालि भातलै आब' सजना बाजिसोमोन। सजना जानांगौनोथ' प्रेसारफोरा थिग थायोनो। बिखुंगुर बर' प्लिज खाम नै जीवन ज्योतिया लेंहरदों। बिखुंगुर आगै बियो मोजां मानसियाहाय भिडिअखौ नायो सापर्ट खालामो।
लाइभफ्रावबो नुबा हाबहैयो आरोना बियो। जीवन ज्योति बरा प्लीज सपोर्ट मे आई हैव डन योर प्लीज। जीवन ज्योति आपको सपोर्ट के लिए बुला रही है अमेजिंग ऑफिशियल। प्लीज कनेक्ट CRB फैदो अनलायनांगौ बयबो सापर्ट खालामदो। नोंबोथ' सापर्ट खालामहैनो हायोना CRB थांनानै कमेन्ट खालामहै होमबानो नोंनो खालामहरगोन। हाय दीपाली कैसे हो आप? दीपाली सिस्टर आपको बिखुंगर ने पूछा है कैसे है? पूर्णिमा दैमारी हेलो आब' हेलो आगै वेलकाम आंनि LB आवहाय। मा ओंख्रि जानानै फैखो पूर्णिमा आगै आरो खबरफोरा मारै दङ? खबर सबरफोरा मारै दं? जीवन ज्योति कितनी आईडी से? जीवन ज्योति आपको पूछ रही है कि कितनी आईडी से साथ देना है? बरो ब्रादार है अब हाय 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 वेलकाम आंनि LB आवहाय। मा खबर आगै मारै दङ? बर' ब्रादार बिरला आंनाबो $10 जाया दाबो। $10 जानो मायाव $10 जानो अबाव जानांगौ? गुगोल एक्सेन्स फैबाय नामा बिरला आगै? $10 अफाय जायोलै आंथ' मिथिबावासो अफाय जायो $10? खोन्थाहरलाय आंनो। आयु मा दिनैहाय अपारेसन खालामनाय अन्थाइ हाख'नाय उदैया सादोंलै आंना। अमा बेदर जानाय गोसो जाखो ना माखोथाय बोरैबा खें सानाय मोनदां। बाजै मा गोथावसो नुबाय गोथांसो नुबाय आं। बिफर आं दहाय खोन्थादों खोनायाखै? आं मा खिथादों दिनैहाय मोखां नुजानाय जायासै उन्दुनो लुबैदों आरोखि ना आङो बिसिनायाव। ओमफ्राय बाबाबो डिस्टार्ब खालामो नालाय बाबनि गस्ला लामग्रा क्लिप गोथाङा गस्ला थेबथाग्राया बेखौनो केमेरायाव थेबथादों आङो। ओंखायनो गोथां नुदों उन्दुनो लुगैनानै। आरे गारायखौ एसे खें सानाय मोनदां दिनै अमा जानायखाय ना मानायखायथाय। खम जारलालै देहाफ्रानो नंथारला। बर' लोगो जादो दे होनदों बिखुंगुरा नै। मोजां आब' आंनाबो खबरा मोजां आरोना। ब्लु होदो र' होनायसै। नै दांबाबो जाया बि गोराना बोरै जाखोलै मबाइलानो। दै दांबाबो जाया मबाइलानो आं रोङा। बिरला बाजै मा खबरनो? ओमफ्राय बिखुंगुर ऐसी हो और तुम्हारी ऐसे ही हो और तुम्हारा कैसे हो होनदों। नै बिरलाया दानबायसो मेसेजखौनो। दीपाली फ्रेन्ड उइथ मी बाजै मा खबर? खबरा मोजां गाज्रिनि गेजेराव दं। दीपाली मैं भी ठीक हूँ। जीवन ज्योति अमेजिंग ऑफिशियल डन प्लिज चेक। सोरां लाइकआ जोब्बाय नामा सोरां नोंहा? लाइक दान थेंक इउ वेलकाम आंनि LB आवहाय। लाइक फैनाय नुदोंमोन आं दहाय। आं लाइभ होनो नागिरबा हाबहैनाय जायासै आङो। ओमफ्राय आं लाइक होबाय नालाय लाइभ होबाय नालाय ओंखायनो सरि दे सोरां SD। जीवन ज्योति कितने आईडी से? हाय सोरां फ्रेन्ड। दीपाली बिखुंगुर मा ओंख्रि जाखो? मा ओंख्रि जाखोनो बिखुंगुर? बिफर बर' बाजै माबा खोमसिसो मोनबायलां। आं दिनै नुजाथ'ला दे बिफर खोमसिखौनो नायबाय थादो दिनैहाय। बिखुंगुर बर' मेरा पास 25 आईडी है। बिखुंगुर जीवन ज्योति के पास 25 आईडी है।
सपोर्ट कीजिए प्लीज। प्रीति गर्ल हेलो हेलो वेलकम मेरे एलबी में। प्रीति गर्ल जीआरबी खाना खा के आया है कि क्या सब्जी खा के आया है प्रीति गर्ल? आं सपोर्ट खालामा कमेन्ट हरबाबो बेक सपोर्ट खालामा हरफिनोथ' बिफर बस मा ओंख्रि जायामोननो बिफर आब' सोरां लाइभ होखांबाय नामा होनदों। मा खबर? खबरा बिदिनोसै बिखुंगुरा नों जीवन ज्योति मेरे पास 16 है। ए बिखुंगुर आंनो हरदो दे नोंनि 16 जोंहाय थाब 1K जाथोंसै आंनाबो नोंसिनि अननायाव। मिजिं आगै हेल' बिबस जोगोनारसोमोन। औ थेंक इउ ब्र होनदों। $10 जायाब्ला फिन एप्लाइ खालामनो हाया मनिटाइज खालामनायाव भिउआ 0 जाना दासो गोदान मनिटाइज खालामनायाव आं जेबो बेफोरनि बागै मिन्थिया। माबा आगै बिरला भिडिअ बानायनांगौ वाट्स टाइमा 4000 जानांगौ। औ ओमफ्राय साबस्क्राइबारा 1K जानांगौ होननानैल' आं मिन्थियो आरोना। $100 फाय जानांगौ बेखौ मिन्थिया आङो दाबो। बिखुंगुर बर' ओके 16 से काम बिखुंगुर ड्यूटी में है ना बिखुंगुर आपको पूछ रही कि दीपाली ड्यूटी में है कि आप अभी पूर्णिमा जोंना आलु आरो राजमा बेगरसो आब' गोथाव दे राजमा बेगराबो। मा गाराय जादों? गाराय मामालै बे अन्थाइ हाख'नायखौसो होनदां उदैखौ। बे उदैखौ हादोंना आंना हानानैहाय सुथेदोंना बे सुथेनाय जायगायाव सादों। अन दीपाली छुट्टी हो गया हाय आब' दीपाली फ्रेन्ड जादोंनो मिजिंजों। बिखुंगुर बर' मैन फुल वॉशिंग के साथ कर दूंगा प्रॉमिस आप भी मेरा माजुली डिक्शन वाला वीडियो आपको 16 आईडी से देख कर देना। ओके लेट्स स्टार्ट। मेरे पास 3 मोबाइल है रनिंग कर दो क्या? सुन रहे हैं बिखुंगुर क्या बोला है? ब्लू होगोन ना आंनो आब' मबाइलानो दांबाबो जाया नै सोरनावबा जाबाय खिन्थु सोरनावबा दांफ्लांबाय ब्लु होबाय आं सोरनावबा सोरनो होखो मिन्थिला। दीपाली बर'नावसो थांबाय ब्लुआनो। दीपाली बर'नाव थांबाय नै नोंनावबो जाबाय दे। जाबाय फैदो लोगो जादो नोजोर बि पुर्निमा लोगो खालामबायना होनदों। दीपाली मिजिं आगै आंनाव कमेन्ट हरना दोन आं बेक खालामनानै होगोन दे होनदों। बिखुंगुर बर' मैं आपकी घर जा रहा हूँ 16 से ओके रिप्लाई कीजिए ना होनदों। ओके जीवन ज्योति स्टार्ट नाउ। मिजिं अफिसियेल अननानै लोगो जादो। एस बर' लोगो खालामदो। बिखुंगुर बर' ओके लेट्स स्टार्ट 25 आईडी से सपोर्ट करो ना भाई। किसको बोल रहा है? जीवन ज्योति को बोल रहा है। मिजिंग ऑफिशियल ने 25 आईडी से सपोर्ट करने के लिए मिजिंग तुम भी कर लो इसको। सपोर्ट देने से सपोर्ट मिलता है। खाना खा लिया दीदी? हाँ खा लिया। बिदि आइडिजों सपोर्ट दाला बेनोथ' भिउसानो फैया मानोना ओरैनो सपोर्टल' खालामबाय नालाय नायला नायनायावथ' ना। हा दीपाली है ना ब्लू दे दिया। तुमको ब्लू दिया था ना मैंने। हाँ दीपाली हाँ दीपाली है ना ब्लू। अरे ब्लू दिया था मैंने भी खुंगुर को
वाइकिनि अके बिखुंगुर बिफोर लोगो जादो दे प्रिटि प्लिज सापर्ट एस बर' क्रेसन मेने एफ डी फ्रेंड कर दिया आप मेरा कर दो एस बर' आंखौ लोगो खालामखानायसो ए आगै आं खालामबाय बिके अके एस बर' लोगो जागोन ना ओइ बिखुंगुर नोंना मानो रेन्ज जादिया ओमफ्राय रेन्ज होबायमोन आं नोंनो रेन्ज होबायथ' नै रेन्ज होनानै दङ मबाइलानो नैबेखौ बोखारनायखाय हें जालाजोब्बाय मोरै जाखो हाँ दीपाली कर रहा है ब्लू मैंने ब्लू दिया है तो आपको ना जाने क्या हो गया रो फिर से करती हूँ ब्लू दे दिया बिखुंगुर अनसायफैलायबायनाय जोंहा अनसाया गैयाहाय सालामालाइकुम अनसाय दं नाम बेयाव सालामालाइकुम सोरां दिएस लोगो जादो दस लोगो जादो दे आगै बाय दे गुड मर्निं मानो फैयो मानो थाङो नों अनसाय दाना थाथेलाथ' बियो बिराद सालाक जाबाय मानसिया एस बर' आंबो लोगो दङसो नोंसो गैया खालामाखै नामा होनदों दासो जेबिके हरदों दे दीपाली बिखुंगुर आसि हो लाइफ में टाइम पास हो ऐसी हो लाइफ में टाइम पास हो ऐसी ही हूँ प्लीज सपोर्ट मी दीपाली आपको मीजिंग ने बुलाया है सपोर्ट करने के लिए बिफोर नोंना आंनाव दंखायो आगै पूर्णिमाया नोंखौ सपोर्ट खालामखानायनो मिजिं प्रीति गर्ल प्लीज सपोर्ट प्रीति आपको सोरां एसटी ने बुलाया है दीपाली नहीं आया है क्या और दीपाली तुमको बिखुंगुर ने पूछा है नीन आया है क्या रिटर्न मिजिं आगै आं गाबोन 12 PM सोआव बेक खालामफिननानै होगोन दे दा होआ मानोना आनजायो ओंखायनो बिदि होनदों खोमा दीपालिया मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड जाबाय ब्लु जाबाय सापर्ट खालामफिनदो दे लोगोफोर बयबो आं उन्दुनोसै प्लिज लोगोफोर अननानै बिखुंगुर आया है थरा रितु फोन ऑफिशियल हाय वेलकम मेरे लाइव स्ट्रीम में खाना खा के क्या सब्जी खा के आया है ओके पूर्णिमा वीडियो ना दे ओके पूर्णिमा वीडियो ना दे मतलब समझ में नहीं आया है बिफोर पूर्णिमा आगै आंजों वीडियो ना दे पूर्णिमा आगै आंजों लोगो जादो दे आरो आंनाव कमेन्ट हरना दोनदो आं बेक होफिनगोन नो एस बर'आ अनसाय बस कहा गया है तो हाय रितु फोन शायद रितु फोन चला गया है फिर से दीपाली प्लीज सपोर्ट मी जीवन ज्योति फ्रेंड बना लो मुझसे रितु फोन ऑफिशियल प्लीज सपोर्ट मी हैव ए सपोर्ट यू एस बर' आं नोंजों दंखायो दे हाय पूर्णिमा बिखुंगुर ओके वीडियो रनिंग on हाय मिजिं लोगो अनजुलिया दाबो टेन्टनानै कमेन्ट फरायखादों नों नैबे अजा बोराय बायदि होनहरलाबायखायोलै माइरि अनसाय नों लावथि मोनगोन नोङो दा आंखौ बिदि होनबाय थानाया टेन्ट'दोंसो होनबावबाय आंखौ
उन्दुनानैसो फरायगासिनो दं। दिपालि आप लिंनो ठीक खौहाय दिपालि आप ठीक हो ना? दीपाली सिस्टर, आपको भी खुंगुर ने हाल चाल पूछा है तो कैसे है आप बताओ। ये खुंगुर बोलो क्या हुआ आपको, मैंने तो डन कर दिया हूँ और आप अभी तक एलबी में है, क्या करूँ, चालू करूँ क्या? मेरे शायद उसका मोबाइल एक ही है, लाइफ से निकल जाने के बाद ही देगा शायद बिखुंगुर। एस बर' होनदों अनसाय लोगो जादोनो बिखुंगुर हा मैं अभी ठीक है बोला है। आंना कमेन्ट श' खालामानो नै कमेन्ट श' जाफैदोंथ'। दासो दहायबा मा लिरामोन ना थाबोखोसो। हाय बिरुला, मा सोलानानै फैनाय? मा सोलानानै फैखोनो बिरुला आगै? अनसाया उस्था ओंखायोहाय। जीवन ज्योति आती हो अभी ब्लू मिला मेरे को। सापर्ट कीजिए बिखुंगुर। एस बर' आं खालामबाय नोंनिखौ, आंनो गाबोन हो दे। गाबोन हो दा नङा, दा होनाङानो, गाबोनसो होनो थिनदों। बिबस आरो दिपालि, आं भिडिअ कमेन्ट मोनासै। कमेन्ट मोनाखैनो। बाय बाय सोनाबफोर, बाय बाय, गुड नाइट आब' बिरला। आरे आब' बिरलालायनो आगै बिरला। सुइट ड्रिम ए बर' आंनाव कमेन्ट हर नैलै मारै जालायखो। कमेन्ट हर दे, कमेन्ट हरनोनो। बाय बिरला बाजै होनदों बिफुरा। बिखुंगुर बिफुर बस नि मिला क्या होनदों। थाम्फै अरखो नामा मोजांखौलाय। बिफर सिरि थाथ'ना लै आं दा नायगासिनो होनदों। नोंहालाय मानो सोलायनाय मथि? माखौ सोलानाय? आंहा लाव ना थेंगोना सोलादों आरो अमा बिखा सोलादों दिनै। बिखुंगुर बर' ब्र' प्लिज काम। ओइ बिखुंगुर, नोंखौ लेंहरबाय थाथारबायलै थांदो। जीवन ज्योतिया गोरान बिफर लोगो जादो ब्र'। गोरान नों माबा बिफर गोरान बिलाइ गोरान लेंहरदों नोंखौ। बिफोर देखिया तुमने कमेन्ट दिया क्या? तुमने कमेन्ट किसको बोला है? दालि सजिनासो थावथारा, बेदर गैया दिनै, बेदर मानो जायाखै। बिफर नों सिरि थाथ'लै अननानैनो। सिरि थानो थिनहरबाय माने बिफोरखौहाय। दिपालिया गैया। दिपालि दे बुंलानो। गोरान अफिसियेल अननानै लोगो जादो दे होनदों। दिपालि बुङाहाय आं। बिफर आं दा कमेन्ट हरगोन बुंबायना होनदों। दा कमेन्ट हरगोननो बुंखाबायना, खोमाया खोनायाखै बिफर। गोरान एस बर' र' खालामनि होनदों। दिपालि बुंला होनबायना होनदों। गोरान आंखौ ब्लु होआखै माथो। आं लाफिनजोब्बायमोन बयनिखौबो ब्लुखौ। होफिनसै र'। माबा जायो होननायखाय, सोरबा वाट्स टाइम खमायो होननायखाय। दिपालि बिफर बस और दे दिया मैंने और बिफर
तुम ना एक काम करो, YT स्टूडियो में जाके देख लो, नीचे की तरफ जाके। दिपाली बर' आंजों लोगो जादो दे। पुर्निमाजों लोगो गैया नामा दिपालियालाय? आगै दिपालि अननानै लोगो जादो। बिखुंगुर आंनो आइडि मोनसे हरलाय। अके तुमने दिया क्या होनदों। लोगो जानोबा फै आंजों। नै बिरला बुरारि है जीवन ज्योति और प्रीति गर्ल और विजेंद्र कुमार। बिरला भी बैक करेगा। हाय सुनी बिखुंगुर गाबज्रिदों खोमा। अबाव थांखोलै कमेन्टआ दाना? सुनि होननायसिम थांबायमोन। सुनि होननायाबो अबाव थांखोलै? बे सुनि पुर्निमा लोगो जादो दे। अके दिपालि एस बर' आंना अलरेडि साबसक्राइब ब्र'। साबसक्राइब पुर्निमा आंनाव कमेन्ट हरना दोन आं बेक खालामफिननायसो जागोन। पुर्निमा आंनाव कमेन्ट हरना दोन आं बेक खालामनानै होगोन दे। बिरला नों दं आंजों होनदों। अनसायना बहा? पुर्निमा आगै आंबो खालामाखै। आं पारमानेन्ट साब्स खालामखायो ब्र'। अलाव होनानै लानांगौ नटिफिकेसनखौ। आंनाथ' अलाव जोब बयनाबो खुनु खोथा गैया। आंनो वान सापर्ट नांगौमोनलै हरदो सोरबा। दा हरगोन आं दिपालि। थांसैलां मानो। आं आर्न खालामसै दिपालि आर्न खालामसिनो हनै वान नांगौ होननायखाय। बस मिल गैया अनसाय नों आंनि फट' होनानै दिनै भिउ मोनदों ना मोनाखै बुंलाय। बस मिल गैया अनसाय आंनि फट' आं अनसाय नङा। मा सोरथो नोंलाय अनसाय नङाबालाय? सरि दिपालि नागिरनायाबो आंनाव दंखायो। नोंनियाबो आंनाव दंखायो होनदों। आदा दिदोम फैफिनबाय जोंहा नै। आंना दासो फैफिनबाय फैफिनबाय दे। अनसाय बिदि दा खालामलै। हायोबा वान आइडिजों सापर्ट हरदो आंनो नांगौ जाथारदों। हरदो अनसाय। खुलुमबाय दिदोम सार। एस बर' ओंखाम खालामबाय दिदोम सार होनदों। एस बर' ओंखाम दंखायो आंनाबो नोंजों। मा होनदों बेयो? एस बर' दंखायो आंनाबो नोंजों होनदों। मोरै जाखो दा मबाइलाबो। मा ओंख्रि जानायमोन बिनानाव सना? मा ओंख्रि जायामोननो बिरला आगै खिथाहरद'। आंनाबो अल गोजा।
आंनाबो अल गोजाखा। सोर आन खालामो आखाइदिखौलाय आं थिखोबाय अनसाय। आइ गोलोमोबोलै ब्लेंकेटखौ जोमनो हानो नागिरा। आं नैबे आङो भिडिअ नायनानै फैबायनो दिपालिमोनाव थांनानै पुर्निमायाहाय आंहालायनोसै दिपालिखौ बैसागु बायबानो नै दिपालि नोंखौ लांग्रा ओंखारबावबायसो नै आंनि लाइफआव। सोर हाबा जाफैयो आखाइ थिखो दे। आं गोदो हाबा जायैखायसो थिखोबाय थाथ'ला आङो आखाइखौ। दिपालि मा ओंख्रि जानायमोन मा ओंख्रि जायामोननो दिपालि आगै? पुर्निमा आं गाबोन चेक खालामगोन दे नोंनिखौ। मा जादों हंख्रगासिनो दं नै खाथियाव। पुर्निमा आं गाबोन बेक खालामफिनगोन दे नोंनिखौ गाबोन हरफिनगोननो बिरला बाय होनदों। दिदोम जोंना मा गोरान रदबनाय आरो आं जिरायनोसैलै र' थाम्फै गैखाला। आयदै जिरायबायलां। दिदोम जोंहा ना गोरान रदमनाय आरो लिस्रा भाजासो। लिस्राया मा जिनिस दिपालि? बा गोथाव खदै गबाय आंहा। खदै गबायनो बिकास बर' हेल'नो हेल'। बि खारबाय नामा? दिपालि बाय। बिकास बर' लोगो जादो अनसाय बाय। अनसाय आइदि दंबा आंनो 10सो हरलाय आंनो। बिरलाया मनिटाइज जाबाय कंग्रेसुलेसन थाबाय आंनिफ्राय। बिरला आगै आंजों लोगो जादोना? र' नों सुनि दिपालि नोंखौ होनदों। बि फर बबि रायजोआव खारनो नायखो नोंलाय? बाजै थांसै दे थांदो दे सना बिफर गुड नाइट। मोजां सिमां नुथों गेमस्रिजों मोसानो मोनथों सिमाङाव। आंनि कल हमाना नों? नै दिपालि नों मानो माबानि फनखौ हमाखै अनसायनिखौहाय? सिबाय अनसाया हनै बुददर माबा गाङा थुफाना बायदि जालायलांबाय बे एफ होनबा देरग्राया बेबायदि। बिरलाया माने गोजोननाय थाबाय ब्रादार होनदों। लिस्रा मानि सबाय बिमा लिस्राखौ सबाय बिमा होनो आरोना। मिन्थिफेरा आं दिनैसो फार्स्ट टाइम खोनादों लिस्रा। आब' उन्दुनो ओंखारबाय आंनिखौ आनबल खालामदो। अके एस बर'। जायाहाय मबाइलाबो एखमबा दांबाबो जाया। ओरैबायदिना जाबाय। अनसाय बेफोरखौ नों मानो बुंखो सिरि थाथ' नै खोनागोन होनदों। जा थगायो दिपालिया। आंबो लावनोसै ना माथो होनदों। लावनोसै ना माथ'।
फाग्लि फाग्लि बिदि जायो गेमस्रिजोंसो जंखायलायबाय सिमाङावसो मोसानो थिनदों दा आंलाय हारसा लावलिस्रा होनो मिन्थिया आङो जीवन ज्योति already done 13 कर दिया मैंने अनसाय आं रावखौबो थगायालै मा होनदों थगायनो रोङानो जोंहा दिपालि आगैया नामखौबो फरायना बुंफाना आब' खोनासंनो मोजां खोनायो पुर्निमा आगैया होनदों जोंहा नामखौबो फरायना बुंफानांगौनो खोनानायाव मोजां जायो अनसाया बुंदों बाय दे थांदो दा माबाजों गेमस्रिथ' नङा नोंना र' सोरजों मोसानो नोंलाय दे दा माबाजों सोर एक्ट्रेस दंबावोलै बावलायलांबायलै रिंकिजों मोसानाय सिमां नुथों दे एस बर' गुड नाइट आब' बाय बाय र' मा होनदों पुर्निमा आं गाबोन बेक खालामगोन दे नोंनिखौ गाबोन खालाम गुड नाइट आब' बाय अनसाय बस खारनोसै नामा नों खारनोसैनो अनसाया उन्दुनो ओंखारबाय सिमाङावथ' खम जारला जागोन बेनोथ' अके दिपालि आगै होनदों पुर्निमाया दिपालि आगैया मा होनदों बिरखुंगुर नोंबो लाइभ होगोन नामा दिनै होनदों अके दिपालि आगै बिरखुंगुर नोंबो लाइभ होगोन नामा पुर्निमाखौ लोगो खालामबाय आं पुर्निमाखौ लोगो खालामबायनो जोंहा आदा दिपालिया आदा दिदोमा बिरखुंगुर नोंबो लाइभ होगोन नामा पुर्निमा आब' होनदों बिरखुंगुरा होनदों नोंबो जारलासोलै ओमफ्राय टेन्ट लायबाय नामा नोंलाय कमेन्ट नायनाया टेन्ट आखैलै दै लोंनो गांदों आङो सोरबा दै लायनानै होफैनाय मोनबा लोंगौमोन आङो नोंबो खाथियाव गैयाब्रा अनसायाबो आरे सोरबा अनलाइनजों हरनाय मोनबा लायजागौमोन ना मा होनो आदै दिपालि 12:30 होगोन 12:30 सोर थानांगौ उन्दुनो ओंखारनायावलाय बुहुरासो थागोन पुर्निमा आब' र'दै दै लायनां गैयाबोरो दै मोनसे गैखाया सयथि बायहेरायावहाय थालासो खुलिनांसिगोन पानी आ जाओ अंदर में सूप पी रहे थे मुसारियाबो मा साइसनि जाखो
नै फिसा माबायदि उन्दुदों। बेकग्राउन्ड मिउजिक होग्राफ्रा नै नै माजों खेबदों आङो नै केमेराखौ। खम जारला बबेसिम थांगौमोनथाय आंनि कमेन्ट फरायनाया र'। खयथा जाखो दासो 10:30 जानो नागिरदों। अबेसिम थांगौमोनथाय अनसाय आं रावखौबो थगायालै मानो नामखौ फरायनो बायबाय बे थांखांबायमोन। अनसाय बस खारनोसै नामा? सिमाङावथ' खम जारला जागोन बे मानो? दिपालि आगै दिपालिया मा होनदों बिखुंगुर नोंबो लाइभ होगोन नामा दिनै होनदों। आदा दिदोमा होनदों पुर्निमाखौ लोगो खालामबाय आं। दिपालि पुर्निमा आब' होनदों दिपालिया बिखुंगुर 12:30निफ्राय होगोननो बिखुंगुरा दा सोरबा उन्दुनो ओंखाराबा दसे थांबानो जाबाय बिखुंगुरनि लाइभआवहाय। दा खयथासिम होगोन बेबा? नोंबो जारलासोलै नो दिपालियाहाय। ओमफ्राय अनसाया मा होनदों टेन्ट' लायबाय नामा नोंलाय कमेन्ट फरायनाया होनदों। टेन्ट'वाखैलै उन्दुनो ओंखाराखै दाबो। आं सबाय बिमाखौनो लिस्रा बुङो रा जोंना। नोंसिना हरै सानजाना आलदा होनोलै दिपालि। बिखुंगुरा होनदों नों थांगोन ना थाया दिपालि दा होनदों। थागोन ना थायानो दिपालि 12:30आव। ओमफ्राय उन्दुदो बाजै आदाया हंख्रदलायबाय बेकग्राउन्ड मिउजिक। ओमफ्राय बिखुंगुरा होनदों आबि नोंलाय उन्दुलांबाय नामा? आबि सोरखौ आबि नुखो? सोर आबि दं? बिखुंगुर आं हानाय नङा खोमालै दिनै होनदों। पुर्निमाया होनदों दिदोम आं गाबोन बेक सापर्ट खालामगोन आरो कमेन्टबो खालामगोननो गाबोन हरगोननो। बिखुंगुर सारि मोनाबा थांगोन दे बिखुंगुर सारि मोनबा थांगोन दे। मानो दिपालि होनदों बिखुंगुरा। बिखुंगुर दिदि जाया दिपालि थांनांगौनो होनदों। बिदि जायानो थांथारनांगौ। बि सुनिबाय दिपालि माने बिखुंगुर सुनिबाय दिपालि बाय हाजेव गुड मर्निं होनदों। बिखुंगुर मेगना जानाय नङानो दिपालिना दिनै। दिपालि अनसाय गुड आफ्टारनुन होनदों। ओइ अनसाय बाय जाबायनो नामा? ओइ अनसाय बाय जाबायानो नामा होनदों। पुर्निमाया दंना गैलाथाय आं लोगो खालामबाय गाबोन खालामगोननो आदा दिदोम नोंनिखौ पुर्निमाया कमेन्टबो हरगोननो। फोरमायफैदों जे फोरमाया मा होनदों आब' मा ओंख्रि? आंहा दासो फैबाय आगै जोंनिया जाहैबाय लावजों ना थेंगोनाजों अमा माबा एवनाय आरोना अमा बिखा एवनाय। फोरमायखौ लोगो खालामबाय आंनो आदा दिदोमा। ओमफ्राय हेल' आब' होनदों माबाया बिरबाय मेक्सआ। हेल' आगै वेलकाम आंनि लाइफआवहाय। दिदोम फोरमाया होनदों दिदोम ब्लग्स आंबो खालामगोन दे आदा होनदों। आब' आइदि दङबा अननानै हरदो रा आंनो। दङ आं दाहाय मोनबा दङ दाहाय हरगोन दिपालि। दाहाय नङाबा दिनै उन्दुनो ओंखारबा जानाय नंला गाबोन हरगोन आरो उन्दुनो बायसान्सआव उन्दुसान्दियावहाय खालामनो हायोबा खालामहरगोन आं। दिनै माखासे गाबोन माखासे आरोना। भिडिअबोथ' नायनांगौ जायोना साबस्क्राइबल' खालामनानै जाया। आब' ब्लुखौ बोखारदो अके। दांबाबो जाया दिपालि अन
एखमबा दांबाबो जाया नै मबाइलानो ओरैबायदि फाग्ला मबाइल। दिपालि बिखुंगुर थांबाय नामा होनदों। दं खाराखै आं होनदों पुर्निमाखौ। फोरमाय आं लोगो खालामबाय दे, फोरमाय लोगो खालामबाय दे। बोखारबाय। थांजोबलायबाय आंखौ गारनानै स्रिं स्र'नो। थांजोब्बायानो। थेंक इउ आदा दिदोम दों। आंबो दु होननोसै दे नो आदा दिदोमा उन्दुनो ओंखारबायनो जोंहा। उन्दुदो आदा दिदोम गुड नाइट। ओमफ्राय गुड नाइट। गुड नाइट बिनानाव सना, गुड नाइट आदा दिदोम, बाय बाय। पुर्निमाया आंजों फ्रेन्ड दंना गैयामोनथायनो। पुर्निमा बिरबाय मिक्सजों फ्रेन्ड दंना गैयानो नोंहा? पुर्निमा नायद' माबा बोखारोमोन आरो सेरफ्लाङो बोरै जायो। ब्लु बोखारदोंमोन आं ब्लु। गैया आगै लोगो जादो बिरबायनो। थांजोब्बाय नामाथाय आब' थांजोबलायबाय उन्दुनो ओंखारबायनो। आदा दिदोमाबो थांबाय। ओमफ्राय बड'आबो थांबाय। ओमफ्राय माबायाबो थांबाय। बिरखुंगुराबो थांबाय, दिपालि थांबाय, उन्दुनो ओंखारजोब्बायनो। ब्लु बोखारदोंमोन आङो फार्स्टनिफ्राय नायबोनानै।
ब्लु होनानै दोनोबा चेनेला माबा जायोनो हेक जायो ना वाट्स आवार खमायो होनखो नोंसोर दंथाय सासेल'सै उन्दुनोसैबा आंबो उन्दुनोसै आरोखि ना सोर दंमोन कमेन्ट प्लिज सोर दंथाय थाम्फैया आयु हान्थुआवनो अरदों आंखौ थाम्फैया गुड नाइट आब' गुड नाइट लोगो खालामना फैबायनो बिरबाय मिक्सआ पुर्निमाखौ बिरबाय मिक्स उन्दुनोसै आंबो जा उन्दुनो ओंखारबाय आं दिनै आब' पुर्निमा अननानै आंखौबो सापर्ट खालामफिनदोनो पुर्निमा बेक होफिनदोनो बिरबाय मिक्सखौहाय नोंसोर बेक होलायदो दे आं जा उन्दुनो ओंखारबाय दोननोसै दे आङो रावबो गैखाला नै बिरबाय मिक्स बाय बाय आगै सना गुड नाइट नोगोद उन्दुनो ओंखारबाय आङो बाय